खुलुमबाय रिलाइभ निउज 24 नि स्टुडिअ रादाबखौ फरायदों आं अनजु ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मटर साइकेल रेली, बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कारफोरा प्रेस मिट खुंदों, दिनैनि बारदल आफादा फरायसाफोरनो मान बाउदों। दानिया आबुं रादाब। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावआव दिनै 9 रिंगायाव बिटिसिनि मोनब्रै बिजाबनि मटर साइकेल रेलीखौ इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ बेखेवनानै होनायजों जागायो। बेखेवनाय बिबुंथियाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ सोलायनायनि थाखाय रायजोफोरा इउपिपिएलनो भट होनो थियारि जाबाय होननानै बुङो। कारण आज राइजे अतिष्ठ और बीपीएफक आज राइजे यार पूरा खेदी पठाब विचारिसे यार अन्यतम कारण हल चंदन ब्रह्मर दुर्नीति अपशासन भ्रष्टाचार और दमन नीति और यार बाहिरे बीपीएफर जी अपशासन आज जब कार्ड तो निजर हाथत रही राइजक दिया ना पीएमओर घर बनाई दिम बुली पैसा खाइसे घर बनाई दिया ना रेशन कार्ड दुखिया राइजक दिया ना माटिर पाट्टा तो दियाई ना सब समस्या आज बीपीएफे करिसे এই কারণে बीपीएफक यार पूरा खेदी पठाय यूपीपीएलक যোৱাবাৰো 4টা জিকিছিলে এইবাৰ 3টা প্লাস হ'ব 7টা সিট চিৰাঙত यूपीपीएले জিকি পেলাই এটা শক্তিশালী যেটো সরকার গঠন কৰিবলৈ গৈ আছে বিটিআৰত এই সরকার গঠন কৰা চিৰাং জিলায় বিশেষ ভূমিকা লবলৈ গৈ আছে 14 লাখতকৈ আমাৰ সংখ্যা বেছি হ'ল পৰিৱৰ্তন দৰকাৰ পৰিৱৰ্তন দৰকাৰ পৰিৱৰ্তন দৰকাৰ बेरगाव जिल्लायाव बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशनआ मोनसे प्रेस मिट खुंदों। बे खौरां मेलाव बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कारफोरा समाजनि सोलिनाय थासारिनि सायाव बानबुंथि होयो। गुबै थांखि आरो लक्ष्यआनो जाहैबाय दिनै 27 बोसोर बिथांमोना डिप्राइभ जाना थाबाय, जिखिनि बिथांमोना मावसोमनायनि माने मावसोमनायनि थाखाय जिखिनि बिथांमोना दिनै अनसुंथाइ मोननांगौमोन बेफोर अनसुंथाइखौ बिथांमोना मोननो हायाखिसै। सिनायथि मोननायनि मोनसे राहाखौ जों नागिरदों। बे हिसाबै जों साफ्रोमबो दावहारुफोरा साफा साफा बिर जोहोलाव होननानै जोङो सिनायथिखौ मोननांगोन आरो बिनि थाखाय जोङो बिटिआर गभर्नमेन्ट एबा आसाम गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जि जायगानिफ्राय जायाथों मानो जों दावहारु हिसाबै जों सिनायथिखौ मोनथारनांगौ। जोङो दासिम बड'लेण्ड मुभमेन्टआव जिमानखिनि मानसिया गावनि जिउखौ बाउदोंमोन बिथांमोननि लिस्टखौ बा बिथांमोननि नामफोरखौ जोङो बुथुमनानै जोङो थुबुर खालामनाय जादों। बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु समाजखान्थि आरो धोरोम बिथिंखौ लानानै गवालपारा जिल्लायाव गोख्रोङै खामानि मावनाय गवालपारा जिल्ला बर' बारदल आफादा गवालपारा जिल्लानिफ्राय 2020 मायथाइयाव बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिसारनाय गवालपारा जिल्लानि सा 11 फरायसा फरायसुलिफोरखौ आमजंगायाव थानाय ख्रिस्टि मन्दिर नब्लाङाव मान बिलाइ आरो गांफा गांफा आर'नाइजों बरायो। गवालपारा जिल्ला बर' बारदल आफादनि आफादगिरि अनन्त बर'आ सामलायनाय बे बरायनाय मेलाव गवालपारा जिल्ला बारदल आफादनि बोसोनगिरि जतिन खाख्लारिया फरायसा फरायसुलिफोरखौ थांखिनानै बिबुंथि लाखियो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।